Hai guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअनि थामोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय स' आंनि दिनैनि भिडिअआनो नायदो आरो ना नोंथांमोना मा जायोसै नायदो स' थुदो आंनो मा आंनो आयसा इस मोनामुनि खायथिलायगोन दा आंहा गोबाव जाबायमोन ना भिडिअ होया बेनिखायनो आं सानबाय ओरैनो दसे माथो खालामनो होननानै होबाय आरो ना आजका ओरैनो थाबायलाबायनायखौनो स' नायदो नोंथांमोना भिडिअखौ ना मा होनो थुदो आं भिडिअखौनो होनो मोनथाराखैमोन ना बेनिखायनो भिडिअ होनोसै होननानै आजका ओरैनो खालामदों आरो ना स' नायदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ Hadria दायो लोगो लाहानाव थांनो नागिरदों आं दसे ओरैनो माबा मोनसे लायनो दोङो आरो ना नायदो नोंथांमोना पेक बुखिबाय थायोना ओंखायनो भइसखौ अफ खालामना होबाय आं पेक बुखिफ्लांबाय थायो भिडिअ बनायबाथाय आरदों सात बुखिफ्लांबाय थायो ओंखायनो आजका भइसखौ अफ खालामना होबाय आरो ना आङो पेक बुखिबाय थायोना नोंथांमोना खोनासंनो बागोन होननानै बेनिखायनो भइसखौ अफ खालामना होबाय आरो ना आङो स' नायदो थेवब्लाबो रेकर्ड होनायावबो आबौआ भिडिअ नायना होबाय थादों हारला खोनादोंदां भिडिअ नायलांदो ना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे सोफादो मा खालामदों माबा रे मा होनगोन नट हायलाय होनजलि अबे होनगोन दे होन हाय होन हाय गाइस जोहोलाव मेडामा मा खालामदों मा हायफिनबाय नै आं फट' लागौमोन आं जि मोजां नुदों न' र'
ए न'आवहाय फिनबाय आङो दायो न'आव थांगासिनो जोङो दुखानाव थांबाय ओमफ्राय आबौआ गामसा गारबोनायना आरो बेखौ लायबाय ओमफ्राय न'आव थांगासिनो दोङो नै दायो Dapat kamu lagu siang ke? Sampai yang dayu. Apa? So, dengan video abis ini video kamu sama like, subscribe, please. Annane orang ke support kalam baca, bebedi nenen cang mana. So, bye bye. Love you all. Bye bye.